नुबाय लोगोफोर बर' सिख्लाफोरा ओरैबायदि लासिसिं दा बिब'आ इउनिसेक्स पार्लाराव खामानि मावो सासे ललित बर' होननाय मानसिखौ लाना खारदों आरोना लाना खारदों माने ओरैबायदि जाहैबाय जाथाया माने साख्रि मावो ललित बर'आ दा बिखौ गले गले गोसो थोनानै ललित बर'आ साख्रियाव थांनो गोसो गैला बेजोंनो मोजां मोनलायनाय इउनिसेक्स पार्लाराव खामानि मावनायाव माने हाबना दोङो एबा खारखुमानानै दोङो दा जायफोरा नुयो बेखौ शेयार खालामना होबानो जाबाय भिडिअखौ दा नायलांबाय था भिडिअखौ जाथाया माबोरैमोन बोथोरा सोलायबाय लोगोफोर नंगौ बरपेटा र'डआव इउनिसेक्स पार्लार दखान होग्रा मार्जिता बसुमतारिया फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावनाय सानै गथ'नि बिफाखौ ललित बर'खौ खावना लांदों एबा दोनखारलांदों ओरैबायदि मिनिथाव ना लाजिथाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था बेल' नङा हौवा मानसियाल' खावना लांनो हाया एबा दोनखारलांनो हाया हिन्जाव मानसियाबो दम दोङो आजिखालि ना ओरैबायदि नंगौ नोंथांमोना बे जाथायखौ नायलांबाय था आङो मियानिफ्राय निउसाव नुगासिनो दङ दा बेल' नङा ललित बर'खौल' खावना लांनायबो गैया गोबां मानसिया बेफोरबायदिनो हालाय हाफाय जाना दङ गथ' गारना खारनाय हिन्जावसा हौवा गथ' गारना खारनाय कलेज फरायलायनायनो गथ'आ दा बेनो बे हिन्जावा बे हौवाजों इउनिसेक्स पार्लाराव बेफोरबायदि खामानि मावनानै बे फरेस्ट डिपार्टमेन्टआव मावनाय ललित बर'खौबो बेफोरबायदिनो मोजां मोनलायनायाव गले गले खालामनानै दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय बिथाङा साख्रियावनो थांलियानो बे माबाजों नैजों मार्जिता बसुमतारिजों गले गले थाबाय थायोनो बे पार्लारावनो दा बिनि न'खरनिफोरा खावलायहरनाय जाहाथे जायफोरा बिखौ ललित बर'खौ मोनो हमना दोननो एबा बिखौ न'खराव खेदायहरनो थाखाय बुंहरदों एबा बिथाङाथ' साख्रिखौ नागारनाय बायदियानो जाबाय बे हिन्जावजों थाफानानै दा साख्रियाव थांफिननो होदों आरोना बे ललित बर'खौ दा नोंथांमोना निउसखौ नायबाय थाबानो जाबाय आङो एसे क्लिप होनो सानदों निउसाव नोंथांमोना नायग्रोना लादो फार्स्टआवनो आं होग्रोनोसै दा बयनिसिमबो फिन खेब गासैखौबो बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेकग्राउन्डआ एसे लेथ्रा लोगोफोर औवा बारियावसो बानायदों आरोना गामिनि मानसि मा खालामनो बेनिखायनो आं औवा बारियावनो बानायबाय नोंथांमोना बेकग्राउन्डखौ एसे लेथ्रा नुदो जानांगौ दा नोंथांमोना फार्स्टआव नायलांदो ओमफ्राय बे खारनायनि बागै बा लांखारनायनि बागै मा बुंनो गोसो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय फार्स्टआवनो दे जों फार्स्टआवनो जोङो भिडिअखौ नायग्रोना लानोसै फैदो हिन्जावजों गोसोथोलाय थाइखा जरानि मार्जिताजों गोसोथोलायनानै दा साख्रियावनो डिउटियावनो थांला हौवा हिन्जावजोंसो गिदिंबाय थायो पार्लार माबा खुलिना होदों इउनिसेक्स पार्लार ना मा हौवा हिन्जाव हाबलायनो मोननाय मोदोम नालायनो मोननाय बेबायदि पार्लार खुलिना होदों आरो साख्रिया माबा फरेस्टारनिफ्राय प्रमसन जानानै डिपुटि रेन्जार जाबायमोन आइसि जालायलायबायमोन दा साख्रियावनो जइनानो जाला बियो आं बे हौवाया उदालगुरिनि आंथ' चिरां डिस्ट्रिक्टनि लाना खारनाय हिन्जावा थिनालि थाइखा जरानि मार्जिता बसुमतारि बे मार्जितायाथ' बिराद माबाखासो सोरजों बदनाम जानाय मानसि जोंनियावसो लिंक दंजोबो कन्टेक्ट दंजोबो जोंनियाव प्रुफ दंजोबो बे हिन्जावा सोरजों थांदों सोरजों माबादों जोंनियाव गासैबो जों प्रुफ होनो हाजोबो बोसोरसेसो जाबाय बिसोरो माबानाया माबा न'आव थाङि जानाया सारि माससो जाबाय आरो बे न'आव थांला गथ' गथायखौबो फात्ता लाला फैसा गरसेबो हरला बियो दा आङो गथ' गथायनि एडमिसननि टाइम जाबाय आं एडमिसनबो होनो हायाखै गरसेबो गैया आंनियाव आखायाव फैसा सासेया 6आव फरायो सासेया 9आव मोनबायमोन दा आं एडमिसनखौनो होनो हायाखै स्कुलावबो थाङाखै गथ'फोरा दा बियो थांफिननांगौमोन डिउटिखौ जइन जाफिननांगौमोन बियो बे हिन्जावखौ गारनानै हिन्जावजों बेबायदि गाज्रि माबा होनानै मा मोननो बेलाय बेसेबां बिजनेस खालामना जानो बेलाय माथो होसो जायोसो माथो दाखालिसो बावैसो जों थांनानै माबादोंमोन मोनहैदोंमोन मानसिया खारनानैसो माबा गारि लानानै खारबाय हिन्जावाबो उल्थाथिं खारबाय पार्लारावनो मोनहैदोंमोन गैया होनना थगायो हिन्जावा ओमफ्राय खारनानै माबाजों उल्थाथिंजाय खारनानै सानैबो खारलांबाय नङाबा मोनखासिगौमोन बिसोरखौ माबा बे बाक्सा नङानो बरपेटायाव पार्लार होदों आरो बेयावनो बांगालफोरनि माबायाव रुम भारा थायो सानैजों ओमफ्राय बरपेटायाव दखान पार्लार होदों बेयावबो हौवाफोरखौ मासाज खालामो हल बडि मासाजनो टावेलल' गाननानै मासाज नायोनो ओमफ्राय आरो बेल' नङानो मोनथामसो जाबायनो माबा पार्लार खुलिनाया ओमफ्राय बिनिखाय बियो साख्रिखौ गारनानै माबाबाय दा हिन्जावनि खिथु हिन्जावजोंनो थाफाबाय थायो बे न'आवबो थांला आरो लोगोफोरजोंबो कन्टेक्ट खालामा रावजोंबो बेहा लिंक गैया सिम कार्डखौबो सोलायबाय थायो बे गारबाय थायो सोरबा एसेसो मोनबायबाथाय गाव फन खालामहरफ्लांबाथाय सिम कार्डखौ बोखारबाय गारबाय सिम कार्ड खैथा बा सिम सोलायबाय
बे फैफिननांगौ बेयो डिउटियाव जइन जानांगौ गारनानै नङाबा खिन्थु जों हले नागिरबाय थागोन जों मानसिखौ हले जों गारखाया जोङो नागिरबाय थागोन जों जिउ थासान्दियाव बिसोरखौ नागिरबाय थागोन जों होसोबाय थागोन जोङो हा आंनि फिसायनि नामा ललित बर' डिमाकुसिनि आरो मानसिया समाज साख्रि मावफिननांगौ आरो बियो गथ' गथायखौ नायफिननांगौ आं हारसिं आं माबानो हाया बेबायदि ओमफ्राय अननानै सोरबाफोर नुयोबा बिसोरथ' इलिगेल खामानि मावगासिनो दं दा बयबो मिथिबायबो मिथिहांजोबखाबायबो गासिबो बेयो माबाफोरा सोरबाफोर नुयोब्ला बेखौ अननानै बिसोर सानैखौ नुयोब्ला अननानै खिथाहरनांगौ जोंनो ओमफ्राय आं बिसार खालामनानै जोंनि हौवाखौ जोंनो हरफिननांगौ ओमफ्राय बे मा खालामो बेनि गोसोसै बियो बेखौ जों मिथिया हिनजावखौ आंनि बुंनाया बेनो अननानै रायजो राजाया एसे गाज्रि खामानि मावनायखौ हेल्प खालायनानै बिसार खालायनानै होयो थारमानि मार्जिथाना फेमिलियानो बिदाया ललितनि गारि बायनायखौ सालायग्रा बिमाया बेनो अजा हमनानै होग्रा थाखोमाग्रा माबा मोनसे जाबा आरो बिदिनो फिसाजोआ मबाइल बायनानै लाग्रा आरो बिदिनो जेसेबां फैसा मोनो बे फिसालाफोरखौ नायो न'खर बांना हरबाय थायो मार्जिथाया बिसिनि कमप्लिटलि फेमिलिया माबाखौ ललितखौ सोबख्ल'नायाव हेल्प दंजोबो आरो जेसेबां बे मोजां मोनदों हौवाफोरखौ मोजां मोननानै बे जेराव मेराव लांनानै बुहैहोदों गारहैहोदों अजा हमहोदों माहोदों बेफोर हौवाफोरा दिनै बेजों गारजानायनि उनाव दस्रा गुबुनजों रावजोंबो मोजां मोनलायनानै थायाखै न'खराव फिसाफोरजों जोबस्रांजोबदोंबाबो फैनानै थाफैनानै दंफैयो आरो न'खराव दिनै दा ललितखौ फुरा कमप्लिटलि थाखा फैसानिफ्राय साख्रिनिफ्राय फिसानिफ्राय रायजो राजानिफ्राय गासिबो न'खरनिफ्राय गोजानाव दोनबाय खिन्थु बेबायदि खालायबाय थानो मोननाय नङा बेबायदि खालायबाय थानायखौ जोंबो सहायनो हानाय नङा जों जेसेबां आयेन दङ बेखौ जोङो खना खनला नागिरजोबनानै सेस नाजाबाय थागोन जोंनाव जेसेबां जिउ थागोन जों बेखौ नागारनाय नङा आरो बेनो जोंना जों मार्जिथाया हाबा जाखानाय बिहा फिसाजोआनो दङ आरो कलेज फरायलायनाय फिसालाया देग्लाय बेना मेट्रिक फाइनाल होदों बिनि फिसाया मिस्ट्रि खामानि मावो बेबायदि आरो बिनि बिमाया कमप्लिटलि हेल्प खालायो गावनो मार्जिथानि दखानखौ बियो अपेनिं खालायहोयो अजानावबो लानानै थाङो आरो बिनि बिदाया ललितनि गारि गुफुर बायनायखौ गावसिनि गामिना मिथिजोबखागोन सालायगासिनो दङ भिडिअखौ नुखाबाय गासिबो दा बेखिनिसै आंहा बुंनांगौ जेबो गैया नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय मार्जिथा बसुमतारिनि बागै मा बुंगोन बे ललित बर'नि बागै मा बुंगोन ललित बर'आबोथ' अलरेडि फेमिलि गोनां हिन्जाव गोनां बिमा बिफा गोनां मार्जिथा बसुमतारियाबो गथ' गोनां हौवा गोनां फेमिलि गोनां बिमा बिफा गोनां दा बिसोरो सानैजों रादायखौ बोरै लाखो आंथ' बुंनांगौ गोसो गैला आंना भिडिअ गोबां बुंबोगासिनो थायो अब्लाबो जों बर' हारियाव जेमान निउस नुयो जेमान भिडिअ नुयो अब्लाबो जोंनि बर' हारियाव मालाबाबो चेन्ज जायाखै बर' हारिनि गोसोफोरा मालाबाबो चेन्ज जानाय नङाबो जानांगौ इयुनाव जोंनि बर' हिन्जावफोरनि गोसोआ सोलायनायबो नङाबो जानांगौ ओरैबायदि गथ' गोनांफोरा खारगासिनो बांगाल लागासिनो सोरबा हाखाजों खारगासिनो बर' हारि ससियेल मिडियायाव फैनासो बुखिबावबोयो बै मुस्लिम लाग्रा सेंग्रा सिख्लाफोरा ससियेल मिडियायाव फैना बर'फोरखौसो धुमकि होबावो जों मुस्लिम सेंग्रा लादों नोंसोरा मा खोथा जादों नोंसोर जाहोदों नामा बेफोरबायदिसो बाथ्रा बुंबावो बेनिखायनो बुंनायखौ गारखादो बर' हारिफोरावबो बुंनायखौ गारखादो जाय जागोन बेफोरबायदि सानना थाखादो जुदि धुमकि होजाबावोबा बर'जों थांजानायनि जोङो भिडिअफोराव निउसफोराव बुंगासिनो थायो दा बेखौबो आरो जुदि गाज्रि मोनोबा बर' हिन्जावफोरा बुंला आरो थैखाजोब जाय जेराव थाङो थां थैयो थै ना बैफोरबायदि मोननैसो कमेन्ट फैदोंमोन आंनाव आंबो बुंनो गोसो बेफोरबायदिनो जों बुंनांगौ खोथा गैखाला गावनि फेमिलिया बिसार खालामगोन जों रायजो राजाफोरा नायगिरि बिथांमोना बिसार खालामनाय नङा फेमिलिया बिसार खालाम हायोबा लाना फै मुस्लिमजों थानायखौ लाना फैनाङा डाइरेक्ट हेंगारखा न'आवनो फैनो होखानाङा जिथिया आलाय सिलाय जागोन अब्ला बिसोरो हिन्जावफोरा बर' हिन्जावफोरा गामियाव फैफिनो आरोना बर' सेंग्राफोरखौ लाफिननो फैयो बर' हौवाफोरखौ बरबाद खालामनो फैयो लानाङा रावबो लानाङा बेफोरबायदि हिन्जावखौ आलाय सिलाय खालामजाना फैनायफोरखौ रावबो लानाङा जों बर' सेंग्राफोरखौ धंख' खालामफिननो फैयो नामा नोंसोर बांगालफोरजों जुलि जानानै होखारहरजानानै
मा खालामजानानै ना गथ' लानानै फैयो होमबाना बर' हौवाफ्रा एक्सेप्ट खालामथारनाङा बेफोरबायदि बर' हिन्जावफोरखौ लासि सिंनि खोथा जायो नोंसोरा बदनाम जाना थाङो बांगालफोरजों ओमफ्राय जों बर' सेंग्राफोरा नोंसोरनि बदनामखौ बिबान लानो गोनां जायो नामा थोद लाजिनांथाव खामानि मावना लायोलै अब्ला बेखिनिसै लोगोफोर भिडिअ बुंबा गोबां बाथ्रा ओंखारलाङो सोरजोंबा गाज्रि मोनजानायबो जायो भिडिअफोराव जों बुङोबा बेनिखायनो बुंनायखौ एसे लिमिट लाखिनाय जाबाय जोंबो बेखिनिसै दा ललित बसुमतारी ललित बर' ओमफ्राय मार्जिता बसुमतारीनिखौथ' आंबो खोथाखौ बुंनांगौ खोथा गैला बिसोर सानैयाल' खारा गोबां मानसि खारगासिनो थायो नोंसोरनो कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन साख्रिखौनो गारबावदोसोनो मोजां मोनलायनाया मा होमब्ला साननानै नाय जाखि गथ'आनो थाथों बुरैयानो जाथों बोरायानो जाथों मोजां मोनलायनाया ओरैबायदि सोरनिबा जिउखौबो खोमानो हागौ सानसे समाव सोरनिबा लाइफआव खैफोदबो फैनो हागौ मोजां मोनलायनाया ओरैबायदि खोनाबाय सेंग्रा सिख्लायाथ' बाद बोराय बुरैयानो जुदि गथ' गोनां हिन्जाव गोनां आदा बैसो मानसिफोरानो बेफोरबायदि मोजां मोनलायनायाव गलिलांदोंबा साख्रिखौनो गारलायनो हायोब्ला माबायदि साननानै नाय नोंथांमोना जिउआव खैफोदबो फैनो हागौ मोजां मोनलायनायानो खैफोदबो लाना फैयो सानसे समाव बुजिनानै ला अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय